माखौथो दुगा फागा देखायो नों आदा नोंनि गार्लफ्रेन्डआ आं बादि संनो रोंखाया। A few moments later. माखौथो दुगि फागि देखायो नों आगै नोंनि बयफ्रेन्डआ आं बायदि ओंख्रि संनो रोंखाया। मा नोंसोर ओंख्रि संनो रोंनाय समायनानि दावराव जाबाय थायोना? माखौथो दुगि फागि देखायो नों आगै नोंनि बयफ्रेन्डआ आं बायदि जौ लोंनो हाखाया। हायो। माखौथो देखायो दुगा फागा नों आदा नोंनि गार्लफ्रेन्डआ आं बायदि अमा आदार होनो रोङा। आलु माखौथो दुगा फागा देखायो नों आदा नोंनि गार्लफ्रेन्डआ आं बादि संनो रोंखाया। महरखौ नायना लाब गैया जों बायदि गोथाव गोथाव संनो रोंनायखौ ला मिथिबाय सेंग्राफोर नुवाखै जों संसिला जोबखायो गोजा जालायनाय। माखौथो दुगि फागि देखायबायो नों जाराव नोंनि बयफ्रेन्डआ जों बायदि संनो रोंखाया।